गासिबो फिन आंनि चेनेलसिम बरायबाय लोगोफोर आङो मोनायाव दा बयसो माने गुदलियाव थांदोंमोन गुदलि माने हाथायबो जायो आरो बेयावहाय थांनायाव मा मा लाबोखो नोंथांमोननो आं देखायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आरो बेजों लोगोसे आरो मा मा एड खालामनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबा मोनथिगोन आरो बिदिब्ला भिडिअसिम लेट्स गो स' लोगोफोर नोंथांमोना दा देखायथारनोसै आं दा गिबियावनो नै मा नुग्रोखो नोंथांमोना स' गाइस नायदो लोगोफोर हाथायनिफ्राय मा मा लाबोखो माने दिहुनजोबखाबाय आरो आं गासैखौबो नै आलु 1 केजि दंफां आलु इलाइसि नै बानलु 10 थाखायावनो जि मोनबाय आधा केजि ओमफ्राय पियास बेनिफ्राय नै बान्दा कबि हाजें नैबेयाव दङ मटर आटा ओमफ्राय नैबे हा गालदाब ना मा होनना बुङो बेखौ माने नैबे जायगायावसो मोनो आरो माने मानासनिफ्राय लाबोनायनो मानास पानबारि चिरांनिफ्राय हा गालदाब होनना बुङो दाख्लैबो जानानै बिराद मोजां नाङो दाख्लै जानाय ओमफ्राय बिलाहि लोगोफोर नैबे धोरोम फुल जादोंमोन स' भिडिअआ जोबनानै थाङाखै गाबोननि ब्लगखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन माने जोङो मोनसे प्लेन खालामदों आरो फरायसाफोरनि थाखाय बे प्लेन मा खालामनाय जायो जुदि भिडिअ खालामनाय जायोबा नोंथांमोना नुलांगोन आरो बिदिब्ला स्टे टिउन दङ ओमफ्राय आरो मोनसेया जायो नैबे चक्लेट्स नै लोगोफोर मम' बानायगासिनो नैबे सबजि एवना लादों कबि बिराद गोथाव जाखादोंना पुरा झालमुरिनो ओमफ्राय दा नैबेयाव होबाय नै दिनैनि खाजाया बेनो आरो ओंखाम संलिया नै बिथाङाबो बिराद जानो लुगैदों टिउसनाव फैदों आङो माइनाया दसे फरायहोनानै बे खामानिखौ मावदों आं दा जानो लुगैदों बेनो एक्सपेरि नायबाय फार्स्ट टाइम बानायनाय मोजां जागोन ना जाया लोगोफोर 5 मिनिटसो जाबाय बेयावनो पुरा कालारिं जाबाय नैया माने हावाजों नुलायलायाखै आरो दसे दोनबावनोसै खोबना होफिननोसै फिन नायलायनाय सुरु आयु दिस्लाबाय नालाय बोरै जाखोथाय मोनजोब्बाय दं देखांगासिनो नालाय हावा एसे खमायना होनोसै अरखौ मोनबायानो लोगोफोरनिया नैबे एसे गेजेराव थानांगौमोन आव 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 बालिखौ गाइस दा नै आं बेखिनिखौ देखांनोसै आयु माथो सिथाबो लांबाय र' इखौ माबादो बोखारनांसिगोन आङो ओमफ्राय नै बेखिनिखौ होनोसै एक्सुवेलि फिसा जाबाय जागासिनो दङ मैना सबजिखौ आनायनो बिराद जाला हिगानैया खावारियाबो हमबेदो किउटसिए তিনি খোৱাতকৈ ঘৰত বনাই খোৱা ভালে মস্ত জানে লোগোবোৰ जाबाय आरो दिनै फार्स्ट टाइम फरायसालियाव फैनानै मोननै क्लास खालामखांनायनि उनाव जोङो दिनै जिहेतु जोंनि बायद'नि बार्थडे उइस खालामखांबाय प्रार्थनानि टाइमावनो आरज गाबनाय समावनो बेनि उनाव उइस खालामखांनानै जोङो सानैजों लोगो नांनानै गथ'फोरनि थाखाय मेथाइ अर्डार खालामदोंमोन स' माने बेखौनो जोङो राननो थांगासिनो दङ सिंग्रा आरो रसगुल्ला माने आरो बार्थडे नामाव आरो सानैजों लोगो नांनानै होबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै आं आसा खालामबाय आरो जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ सापर्ट खालामना होबानो जायो दानि गथ'फोरजों माने जोंफोर एसे माने भिडिअ लाबाय आरो बायद'आबो एसे भिडिअ खालामबाय नायलांदो लोगोफोरनिया बार्थडेनि थाखाय फिसा गथ'फोरनि थाखाय बेखौ होबाय आरो नायलांदो नोंथांमोना जोंनि स्कुल फरायसाफोरखौ हाय बर्थडे पार्टी हैप्पी बर्थडे टू यू बायद' wish you all happiness thank you dia बिराद खुसि मोननायसै बेखौ मोननानै जिहेतु बिसोर बिराद उन्दै आरो जेबो बिसोरो बुजिनो रोङा एकदम माने इनोसेन्ट आरो
माने बिराद गाहाम नांनायसै गथ'फोरजों बेबायदि थाफानो मोननानै माने आंथ' उन्दै समाव गथ'बो लानो मोनाखैमोन इदि माने गथ'फोरनि टार्म्सआवनो गैयामोन आं बारा दा माने गिदिंनो मोननानै बिराद मोजां मोनो आरो नैबे जाहैबाय नितुराजिन नामा बिराद सालुखाहाय गथ'आ नैबे एकदम जेरैबो जेना खुगाथिंबो फरायनायथिंबो एकदम रायलायबाय थागोन मजा एकदम Hoise. दसे जबनि खालामबाय लोगोफोर रंजाबाय बायद' साजों साथामजों बिदिनो गेजेर गेजेर रंजायो जोङो रायलायोबो साथामनि गेजेराव रंजानायनि आरो मालाबा उसुबिदाफोर जाबाबो जोंनिया सारा माने जोंखौ हेल्प खालामो आरो जेनेबा फैनो हायाबाबो माबा खालामो मोजांखौनो मोनदों जोङो हेडसारखौहा बिथांमोना नुखादों नै गथ'फोरा माने बायद'आ जोंनिया बिब'फोरजों रायलायहरदों आरो रायलायनाय समाव बिसोरो गिफ्ट बनायसै गिफ्ट बनानै जि माने भिडिअफोर बिसोरबो नाहरबाय रायलायफाबाय माने ओरैबायदि माने इसोरनि गोसोफोरा माहियो आरो आंखौबो बास्ताबफैदों ओमफ्राय बायद'खौबो जि अनदों आरो बिसोरो माने अनखायो आरो गासैखौबो सारखौबो माने एकदम मोजां नाङो आरो गोसोफोरा बिदि माने सारायनि साइडआव जनानै दंबाय थायो मिनिबाय दङ फट' खेबजादों बेनिफ्राय आं भिडिअ बानायबाय दं गिफ्टखौ आंनोबो होदों बिसोरो आंना बार्थडेआथ' थांखांबायमोन 17 डिसेम्बराव नाथाय ओइदिनखालि आं बिथांमोननो खोन्थायाखैमोन नालाय दिनै बार्थडे बायद'नि बार्थडेआवनो माने बिसोरखौ आङो गिफ्ट होबाय कलम बायदिसिना हेल' लोगोफोर नै दा आं फरायसालिनिफ्राय सफैबाय सफैनानै बेनिफ्राय आं दा बाहेरावनो जथ'ना दङ एसे सान्दुं लादों आङो ओमफ्राय लोगोफोर दिनै बिराद मोजां नांबाय जिहेथु जोङो एसे मोनसे ड्रिम्स फुलफिल खालामनो हाबाय गथ'फोरनि थाखाय एसे माबा मोनसे होनो हाबाय सानैजों आरो जोंनि बायद'निबो बार्थडे उइस खालामबाय जाहाथे बिनि गासै सिमांफोरा जाफुङो बिराद गोजोन नांबाय थादों दिनैहा स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जुदि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक खालामना होबानो जाबाय आरो दिनैनि थाखाय एसेनोसै बिदा बाय बाय